सालो सिमनानि बिसिंग खबजाक बर' काथाल आमचायो दिनि तिप्रा मथानि कायसा बदल सोलायलायमानि पान्दा ते गेदेर तिप्रालेण्ड नदियै कायसा आवयमं पान्दा संजो जाखा दिनि आरो दाल बिदाल बदल याकारै 40 नु खुंनि 111 बुटार तिप्रा मथानि बाना रमखा दिनि बरगनो तिप्रा मथानि बानारि मानि बिसिंथि खायै तिप्रा मथाओ लामसगैनो हारका TTADCनि डेपुटी CM अनिमेश देबबर्मा ते TTADCनि MDC रविन्द्र देबबर्मा आकनसंग तुयै वेस्ट जोनाल चेयारमैन रंजित देबबर्मा आकनसंग परकाथाल बाजारनि कैसा माठो जॉइनिंग प्रोग्राम सालायजाक तिनि आरो जुदा जुदा बदलनि BJP IPFT CPM जुदा जुदा बदलनि 40 फैमिलीजनि 111 भोटार तिप्रा मथाओ बोबाग्रानि हानसानि मारियो फाइबर जॉइन खालायफैका एवं ग्रेटर तिप्रालेण्डनि बागै बरक चोबा खालायनायनि बागै जोंनाय फैका तिनिओ लामसगमुं पान्दाओ दङ ओ आम चाइनिनो चिनी बरम गनां MDC रविन्द्र देबबर्मा चिनी तिप्रा मथानि लीडर सर रंजित और तंग चिनी बरै मथानि आदं जग्रब तंग और सुमिली साबजुननि चेयरमैन चिनी सबिन देबबर्मा YTF TWF तिप्रा मथानि गोबांमा आदं ते आदं जग संरक दङ दिनै जे फाइनै ताकुक संनो जों खाबाय खुबाय लामसगो बरगनो एवं मो जॉइनिंग बाय ओं आमचायो तिप्रा मथा एवं चिनी जे चोबा ग्रेटर तिप्रालेण्डनि चोबा अमतैबो स्ट्रंग नाय हामबाय।